आं SmainaoBasumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि सिगाङाव बराय हरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 2 जुलाइ दिनै फुंबिलिनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों। सेथि रादाबाव दङ रामफरबिल सेरफांगुरि VCDCनि सिङाव थानाय दैबानाजों रिलिफ केम्प थानांनाय गं 1400 नखरफोरनो मैया BTC सोरखारनिफ्राय माइरं दालि थाव मुस्रि तिरपाल गोबां मुवा बेसादफोरखौ रायजो राजाफोरनो राननानै होदों। EM प्रकाश बसुमतारी बिथाङा 16 नं निसिमा बियाबनि MCLA जेम्स बसुमतारी बिथांनो BTC सोरखारनि मावफुं सोद्रोमा बिबान होबाय। आगुनि मावफुं सोद्रोमा पानिराम ब्रह्म बिथांनि गासै बिफानखौ गोदान मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारी बिथांनो गथायबाय। जरहाट जिल्लानि तिताबरनि बरहलायाव हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ पुलिसआ हमदों। शंकर माधव हाइस्कुलनि 4थि थाखोनि ग्रेड 4नि साख्रिआवला बिजय कृष्ण बरानिफ्राय पुलिसआ गंसे पिस्तलजों लोगोसे गर 23 गुलि मोनदों। बे बिथिङाव जरहाट पुलिस बिफाना बिजय कृष्ण बराखौ सेबबाय थादों। इन्टेलिजेन्स बिउर'नि गोदान डाइरेक्टर महरै IPS महेश दीक्षितआ थांनाय मंगलबार सानाव बिबान आजावबाय। बिथाङा तपन डेकानि उनाव गोदान डाइरेक्टर जादों। बिथाङा 193 बेट्सनि अन्ध्र प्रदेशनि IPS मावख'गिरि। बङाइगावनि अभयपुरीयाव थाखो 8नि फरायसुलिनो गाज्रि भिडिअ' दिन्थिनानै गाज्रि इसारा होग्रा इ-रिक्सा सालायग्राखौ हमदों। मुगैथाव आखुनि मानिक आली मुंनि इ-रिक्सा सालायग्राया गोबाव समनिफ्रायनो फरायसुलिखौ फरायसालियाव लांलाय लाबोलाय खालामबोदोंमोन। गासैबो बाथ्राखौ फरायसुलिया न'आव खिन्थायो आरो उनाव सोलो बाहायना इ-रिक्सा सालायग्राखौ फिन खालामफिननाय समाव फोरमानजों लोगोसे हिन्जावसानि बिफाया हमनो हायो। BPFनि दैदेनगिरि शाह आलमआ खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। खायसे सुबुंनि थांखिया मोनसेल' BPFखौ बदनाम खालामनांगौ हाग्रामा सारखौ बदनाम खालामनांगौ आरो थांनाय MLA बिसायख'थिनि सिगां गासैबो हारि हारिसानो जों हानि पाट्टा होदों होनना फोरमायथिदों। गासैबो रोखोमनि हांनि जेंनाखौ बोस्रांनो हाग्रामा सारा राहा लादों। हाग्रामा सारखौ बयबो फोथायनाय लानांगौ होनना BPFनि दैदेनगिरि शाह आलमआ फोरमायथिदों। कक्राझार जिल्लानि फकिरग्राम कलेजनि 33थि गायसनथाइ सानाव सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा EM रबिराम नार्जारी बिथाङा बेसेनगोसा बिबुंथि होदों। BTC ओनसोलनि गंफ्रोमबो कलेजावनो बड'फानि मुसुखा गायसननो थांखि लादों। BTC सोरखारा मैया फकिरग्राम कलेजाव गोदानै बेखेवदों बड'फा UN ब्रह्मनि मुसुखा। 28 नं गयबारि बियाब BPF दोलोनि लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि भाइस प्रेसिडेन्ट रत्नेश्वर बर'नि ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुथाया समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। सासे हिन्जावा बांख्रबना लादों आरो गुबुन सासे आइजोआ हिन्जाव गुन्दागिरि होननानै गोबां रायनायखौ नुनो मोननाय जादों। दुनियानि हिन्जाव गुन्दा सिला गुन्दा एक नाम्बार गुन्दा हा सिबलं जावजामान ओंखाम सिला गुन्दा दे आंखौ सिनायाखैनो दुनियानि एक नाम्बार गुन्दा नोङो सिला सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो साला आं लिंहरनो बेसेबां खारदों नोंलाय गुन्दा आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोंनि थाखाय बिब' ओंखाम जायाखै दा फैनायनिफ्राय आंनो मानो गस्ला खम दोनदोंलै आं खारगोन नामा जाम्बि नामा गुन्दाखायथ' नों खाना फैदों एक नाम्बार सिला गुन्दा नोङो सोरलै सोरलै आंनि रुमावलै सोरलै रुमाव नोंनि हिन्जाव लाबोनानै लावफैग्रा रुमाव थांबाय जों बबेयाव बैयाव नोंनि न'खौ सावना होगोन आंखौ सिनायाखै नोङो आंखौ सिनायाखै नोङो सियारथिया बुख्रुबनानै नोंखौ दा थाखा फैनांगोन आं र' गुगोलनि संनाय ये बाथ्राखौ खिन्थु न'आव जेबो मिथियाखै मानो आंखौ गारनो सानदोंमोन ना मान संनाय बे साला हिन्जाव गिबिजोंनो मोजां संसार जानो हायाखै नोङो आं दा 2 नाम्बार सोरबा जाम्बि मा जाम्बि मान
salah gunda dekai dah. Hah? Mana? Ay agak sih kamu nak. Jebu, nangan lu angai lu limur tangga gitu. Ay agak. Luat. Lu limur lu tangi. Sih kamu nak agak, ya? Sih kamu nak agak. Lepas ni pas. Shui shopnu. Ro. Sen limur yang sen limur lu. Limur kamu nak. Mana zoom tani je musang mulai yang begar nama suka je sahabat. Tapi korang tu sama begar nak kadang dia. Sini apa yang salah? Hijau bodoh itu sudah yang tak mana ada zoom file tu suka. Hijau bodoh itu sudah deh. Zipo kita nggak ya. Nah, bukan nak subon dah. Ya, ani wajah hijau bodoh larang kadang. Ro. Ang manusia nak. बिटिसि सोरखारा टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो माब्ला थिसनथाइ बिलाइखौ होगोन बेनि सोमोन्दै फोरमायथिदों BSUनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथाङा। दानि जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां भेन्सार स्कुलफोर दं दा जेराव जों दङ कारिगाव हाइ स्कुल बेबो मोनसे हाइ स्कुला भेन्सार स्कुलावसो दं इमिया प्रभिन्सियेलाइज जादोंबाबो जोंनि बिटिसिआव मोनसे आयेन खालामखांबाय एसेम्ब्लियाव जोंनि बिटिसि ओनसोलाव बेसेबां हाइ स्कुल एमइ स्कुल बा भेन्सार बा कलेज भेन्सार स्कुल कलेजफोर दं भेन्सार हाइ स्कुल भेन्सार कलेज बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिटिसिआव जिहेतु इडुकेसना मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बे लेखाय बिल पास खालामनाय जाबाय एसेम्ब्लियावहाय बे बिलखौ दा आसामाव हरनाय जासिगोन फाइनान्सियेल कनकारेन्स बा एप्रुभेल मोनबानो बे स्कुल बा कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जासिगोन ओमफ्राय टेट टिचार एपइन्टमेन्टनि जानाखि खोथा जों जेसेबांखिनि मिथिगौ बे मेटारा माखासे केस होनायनि थाखाय माखासे टेट टिचारफ्रा हाइ कर्टआव केस होनायनि थाखाय साबजुडाइज मेटार कर्टआव थानायनि थाखाय बेखौ गभर्नमेन्टआ दा इन्टारप्रेट खालामनो हायाखै जेब्लानो एस सुन एस बे कर्टनि केसा डिसमिस जागोन बा बार्डिक्ट होगोन कर्टआ अब्लानो बिटिसि सरकारा जेराव टिचार एपइन्टमेन्ट खालामनांगौ दं बेखौ एपइन्टमेन्ट होगोन साबजुडाइज मेटारखौ थारमाने गभर्नमेन्टआ केस जाना थानाय मेटार गभर्नमेन्टआ आखाइ होनो हाया केस जोब्बासो एपइन्टमेन्ट होनो हागोन बेखिनि स्टेटासाव दं आरो दा